खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। दुर्गा पुजानि सिगांनो फोरोंगिरि ट्रेन्सफार खालामनाय हाबाफारिया जागायगोन बुंदों रनस पेगु। दरंआव मोसानि उदखार खुनुरुखुमै जिउ रैखा सानै लाइमोना। डिब्रुगड़नि महनबारियाव डाबल मार्डार दायनिगिरिया हमजाबाय। मरक्क'आव बांग्रिंजों थैनाया सा 2000निबो बांसिन जाबाय। मदिया दुखु फोरमायनानै हेफाजाब होनो खोथा होदों। ब्राजिलाव खुंनो गोनां G20 जथुमाव बाहागो लायोब्ला व्लादिमिर पुतिनखौ एरेस्ट खालामा फोरमायदों ब्राजिल हादरगिरि। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो राभा साहित्य सभाया रनि सांग्रां रामसियारिखौ मान बावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मोनसे जायगानिफ्राय गुबुन जायगायाव ट्रेन्सफार लानो गोनां जानाय फोरोंगिरिफोरनि थाखाय मोजां खौरां। फैबाय थानाय दुर्गा पुजानि सिगांनो फोरोंगिरि ट्रेन्सफार खालामनायनि हाबाफारिया जागोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनस पेगुआ फोरमायदों। मख'नो गोनांदि गहपुराव गोदानै गायसननो गोनां कनकलता मुलुगसोलोंसालिनि थाखाय सनिबारखालि कलबारि 1 नं दलहायाव हा नायगिदिंहोनाय समाव सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनस पेगुआ दुर्गा पुजानि सिगांनो फोरोंगिरि ट्रेन्सफार खालामनाय हाबाफारिया जागायगोन होननानै बुंदों। बबेखानि रायजो सरकारा थांनाय बिधान सभा जथुमाव फोरोंगिरि ट्रेन्सफार खालामनाय आयेनखौ सोदांनाय जादों। फोरोंगिरि ट्रेन्सफार खालामनाय आयेनखौ सोदांनायनि जुनै आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना बांसिन गोहो मोनदों। बे सोदांनाय आयेननि गोहोखौ लानानैनो फोरोंगिरि ट्रेन्सफार खालामनाय हाबाफारिखौ जागायनो हागोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। बबेखानि गुदि आरो गोजौ फरायसालियाव थाबैनो फोरोंगिरि थिसननाय जागोन। सोलिफु दाननि गेजेरावनो फोरोंगिरि थिसनथायनि फोसावथाय ओंखारगोन। माखासे एंगार हायि जाहोननि थाखाय फोसावथाय होनायाव गोबाव जानांदों होननानैबो डक्टर रनस पेगुआ बुंदों। फोरोंगिरि थिसननाय बिथिङाव मार्किं सिस्टेमाव माखासे सोलाय-सोल' खालामनाय जादों। आपार प्राइमारि फरायसालियाव थिसननायनि बिथिङाव MA आनजादनिफ्राय 10% DLEDनिफ्राय 5%, हायार सेकेन्डारिनिफ्राय 5% आरो टेट आनजादनिफ्राय 80% नम्बर लानाय जागोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। ओरैहाय गोजाम पेन्सन खान्थिनि सायाव मिरु सोरखारा लानाय थांखियानो जोबथा थांखि जागोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया रोखायै फोरमायदों। दरं जिल्लानि 2 नं सियामपुराव मोसानि उदखारि मोसानि गाग्लोबनायाव सानै लाइमोना जखम जादों। मोसानि गाग्लोबनाय बे जाथाया दिनै फुंबिलियाव जादों। हाग्रानिफ्राय ओंखारबोना सुबुं थानाय ओनसोलाव हाबफैनाय मोसाया दिनै फुंबिलियाव सानै सुबुंखौ गाग्लोबदों। मिथिनो हानाय बायदिब्ला हाग्रानिफ्राय फैनाय मोसाया गिबियाव सासे सुबुंखौ गाग्लोबनायनि उनाव गुबुन सासे सुबुंखौ बिनि न'नि सिथ्लायाव थांनानै गाग्लोबहैदों। बे जाथायाव सानैबो सुबुङा गोब्राब जखम जायो आरो बिसोर सानैखौबो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनो गोनां जायो। बबेखानि मोसानि गाग्लोबनायाव जखम जानाय सानै लाइमोनखौ फैजुद्दिन आली आरो आहेद आली होननानै सिनायथिनो हादों। ओरैहाय मंगलदै सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो थानाय आहेद आलीखौ गोजौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटीयाव दैथायहरनो गोनां जायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। डिब्रुगड़ जिल्लानि लाहुवाल मोनबारियाव डाबल मार्डार खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। महनबारिनि मन'हारि साहा बागाननि 11 नाम्बार लाइनाव जादों बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया। थांनाय हराव बलराम भुइया मुंनि दुथाङा रुवाजों गाग्लोबनानै सानै सुबुंखौ जिउ फोजोबदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बलराम भुइया मुंनि दुथाङा गावनि बिब' आरो बिगुमैखौनो रुवाजों देथारदों। बबेखानि बुथार जानाय सानै सुबुंखौ 60 बोसोर बैसोनि सुग्रा मुरा आरो बिनि बिसि 45 बोसोर बैसोनि सुनमति मुरा होननानै सिनायथिनो हादों। नखरारि एना एनिनि थाखायनो बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जादों होननानै जायगानि सुबुंफ्रा सन्देह खालामदों। नाथाय बे बुथारनाय जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। रिपर्ट बायदिब्ला बे जाथायनि उनाव गावनि असे बिब' आरो बिगुमैखौनो बुथारग्रा बलराम भुइयाखौ लाहुवाल पुलिसआ एरेस्ट खालामबाय। ओरैहाय बे डाबल मार्डार जाथाया लाहुवाल ओनसोलाव बयखौबो चमकिहोदों। सा आफ्रिकानि मरक्क' हादोराव जोबोद गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों थैनाय सुबुंनि अनजिमाया सा 2000निबो बांसिन जाबाय। अदेबानि थैनायनि अनजिमाया बांहैबावनो हागौ होननानै मिथिनाय जादों।
वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशन एबा हुनि रिपर्ट बायदिब्ला गासै 3 लाख सुबुङा बे जाथायाव भुगिनांदों। मख'नो गोनांदि शुक्रबारनि हर 11:11 रिंगायाव बे बांग्रिं मावनाया जादोंमोन। आमेरिकानि जिअलजिकेल सार्भे बायदिब्ला बे बांग्रिं मावनाया 6.8 रिक्टार स्केलनिमोन। सा आटलान्टिक लैथोमाजों बेंखनजानाय मरक्क' हादराव बांसिन बाहागोआनो हाजो ओनसोल। मरक्क'नि बे दुखुनांथाव जाथायखौ खोनानानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया जोबोद दुखु मोननाय फोरमायनानै जायखिजाया रोखोमनि हेफाजाब होनो गोनां जायोब्ला भारतआ अराय साखाफारा होननानै मिथिहोदों। ओजोंहाय आमेरिकानि हादरगिरि ज' बाइडेना दुखु मोननाय फोरमायनानै थैनायफोरनि जिउ आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो मोनहैयो बेनि थाखाय कन्डलेन्स खालामदों। लोगोसेनो गोबां हादरानो जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। फैगौ बोसोर 2024 आव ब्राजिलनि रिय' डे जेनेरिय'आव खुंनो गोनां G20 जथुमाव बाहागो लायोब्ला रासियानि हादरगिरि व्लादिमिर पुतिनखौ माब्लाबाबो एरेस्ट खालामहोनाय नङा। बे बाथ्राखौ गोदान दिल्लीआव खुंनाय G20 जथुमाव बाहागो लाफैनाय समाव खौरांगिरिनि सिगाङाव ब्राजिलनि हादरगिरि लुइस इनासिय' लुना डाया फोरमायथिदों। मख'नो गोनांदि इउक्रेननि सा 100 उन्दै उन्दै गथ'फोरखौ रासियानि फायखिफोरा बुथारदों होननानै इन्टारनेशनेल कर्टआ थांनाय मार्च 2023 आव व्लादिमिर पुतिननि हेंथायै एरेस्ट वारेन्ट इस्यु खालामदोंमोन। नाथाय रासियाया बेवहाय रासियानि रावबो फायखिफोरा जेबो लोब्बा गैया होननानै बुंदों। बाक्सानि आथियाबारि गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं रनिस सांग्रां रामसियारिया थांनाय 5 सेप्तेम्बर 2023 फोरोंगिरि सानखालि आसाम सोरखारनिफ्राय गाहामसिन फोरोंगिरि बान्था मोननो हानायखौ गोजोननानै 10 सेप्तेम्बर 2023 अक्ट' रबिबारखालि बरमायाव गोरायुं रनिस सांग्रां रामसियारिनि न'आव थांनानै बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बाक्सा जिल्ला राभा साहित्य सभाया मान बावहैदों। फोरोंगिरि आरो गोरायुं रनिस सांग्रां रामसियारिया गाव जोबोद गोजोननाय फोरमायनानै बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बाक्सा जिल्ला राभा साहित्य सभाया जयै थांनानै गावखौ बरायनायनि थाखाय मोन्नैबो आफादनि बिबानगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा सिबिनाय आरो साबायखर बावनाय जासिहरदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।